खुलुमका जतननो बाहाय तंबाय जों जेफोरो नायनायदि सिनि सार बिप्लब देब तेमसा बोरैबाय नखं खामानि यागुलो ताबुक जों डेलिनो जे मेडम नीतिनि फेसबुक रगो बा जे बिनि ससियल मीडिया अल ससियल मीडिया प्लेटफर्म रगो गोबां मानो नुगै दं बा बिनि जे दुख रंग शेयर खायमानि जे बिनि कष्ट रंग शेयर खायमानि फुनुगिया असुकसे कक बो जे सै रिमानि बिनो साबलि टेलक बा बिन टाइटेलक सिरिमानि बो जे भिडियो पोस्ट खायमानि जागाव अनेक खैनो मार सिरियो अ जे बिनि पोस्ट नि बखाक्ते सिं नुगनानि मांखा बा नायनानि मांखा जे बो सिरिमारक थै थांजा खुमनो बा जे थै थांजा खुमनोता अरओ तांगै तैलुय तंख थैस थांगांखाय नों तैलु हुनैते बानजि सिनाय इयो कग्रक जतन बो सिजाक अमा सिमिया ते गोबां मानो सिजाक नरं आं भिडियो न अस कलक खायानि बागै शर्टकट फुनुंना बागै कगनो अस फलग्या नरं वान सुइनायदि ते कैसिया बरो सिया मोबाइल नि फोटो सुटो जे मुकुमो तुकुमो तंमारक अमरक बा हाइनो डिलीट को हेमानु बा होई होई मानु जोंसि मोबाइल न थंतंग बाहाय देबा सिनि इच्छा से जों जे खायो अमनो खाजिक दं मोबाइल बा फिया बखारं निले तै मोटु तंमानि बखाव अमरक अनेक कष्ट होई होनानि बा नरै होनानि तैसि बिनि जे नर फेसबुक नि स्टोरी रगो थांगैनाय के गोबां मा इंस्टाग्राम नि स्टोरी रगो थांनाय के नुनाय गोबां मा दुखु नि स्टोरी रग रिजाक बा स्टेटस रग रिजाक आं असुक इंगै थांगन हनै वान सुगिया माने बरक नि डिवोर्स थांमानि यावगलबो मोहायके कैसे बिनि सेल्फ नो रेस्पेक्ट रिक्लाक नै वान सुगै नायमैया हाइपनो बरगो कंट्रोल खैमालिया बा बिनि साकनो कंट्रोल खैमालिया माहायके जतन शेयर मा खायकिया बा बोजे कष्ट दं नायनि दि जे बो दुखं तंमानि अमरक जतनो पब्लिको फुनुगैरि रिखा तामनि के बो तंमालिया बगै माया अमाय सिस्टेम नgi तंखाता वन सुइनायदि रं अरो केब निकरि सलानि बकरै ब्रिङि बकरै कपालनि से अमो आगिन होइतेनो शिरो हजाक बा जैसिन कपाल तंमानि अमसे जों मानजागो अरवो ताबुक बनो रं बनो साया अमहाय हिनाया अरवो बरक सिमि महायके कागलाया बा महायके डिवोर्स या गोबां मा बरक न महाय ओंनाय दं फिया बरक खाय कैसा कलक कतर बरक बा महायके कैसा बनि हिस्ट्री न साजगै दं हायसि बा बंनि जे मुकुम रं न साजगै दं आं खाखायो बा जतनो बनो प्रेक खायदि दातिनो जे बिनि अ दुख सुख तंमानो मोबो नंथु बा दातिनो पाइ थांतु तामनि के मोहायके मां बरक मुनछु लाइबो तंग थानांगै जों दुखनो तिये बाहायके इंनाय हेदिबा ताइसे जों अ बिनि जे एबेनि दिनो नुगै मांखा बिनि जे साजलाबो थांजाक बिनि साजक थालिया बिनि साजलाबो थांगै अरो मानजागै जाक जे बिनि आमाकताल ताइ जे बिनि बाबा अरो आको थांगिन बरक फुत्रक बुजाक लायजाक बा जतनो किसा मिसा एन्जॉय खालायजाक तंथक लायजाक अमनो नगै बातै सब दुखुंगिया तंग हेदिबा जे बुमा हिंजang नायबा माहाय नंबाय खेता लाइबो जतनि जिंदगी वनो बरंनि सिमिया अंगु कपाला तंखै जतनो मानजाक थायिंकाय मानजागो अमो साबले वानसुंनाय हेदिबा ताकबंनि कायजंमानि 24 इयार्स अमहाय काय तंखा बा 24 बोसोर अमहाय काय तंखा फिया बंनि अ जे दुरि खाजाक दखै खाजाक न बाहायके मोहायके कुरुगै थांनानि बा मोहायके अंगै थांनानि नै बरंनि कसारो तां मोहायके फेरां कगनानि अमायरक साबो वानसुंनाय हेदिबा अमनो सिंगरो एकदम सिराय के नुगैतों रांनि कुनु मेटारिया रांनि कुनु नांगौ मोनया बखाबाय बखासे जों गाहाम ओंनानि नांगौबा बखाय जों अनेक सिराय ना नांगौ साबले सायमान नों वान सुगैनाय थाय आं बसकां साका असुक 24 इयार्स नि रिलेशन बा हामजगै आकोयै बसा बति सिगला संमानि यागलो मोहाय ओंगै थांगन हनै बा ताबुक जों रमिया कांकाय बंनि जे एसौ अनेक ओंगैसि पाइजाक साबले वानसुंनाय ताबुक सिनि तै बस किसके दिखा जिंदगी रक 100% थांगै पाइखा ताबुक 100% से मोहायके आकोय कनि खाबाक सके मातंया बा मोहायके आलाखै तंना नांगौ हनै आन बागैनो जों बखाबै बखासे जतनो ठीक ना नांगौबा हामजंनानि नांलाय अरो रां पैसा अमहाया जों खाबाक सके तंखाय मोहाय रां पैसा गोबां मान खायमानो मुंबंनि कक सिमि जों अरो सालायमाया बा अन्य बरक ग्लामान दं मोहाय इंगै खारै थानै तंनाय रक बसा बतै गोनां बंनि मखाय तो कुनु अमाय खारमाया बंनि म सालै आकोय तो डिवोर्स मानि बंनि मकुन प्रब्लेम या जानजानि कपालो मान थाइबा